दिनै आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटी जरहाटनि एसोसिएट डाइरेक्टर अफ रिसार्च डक्टर मृणाल शइकिया आरो साइन्टिस्ट डक्टर भारत चन्द्र नाथ बिथांनि नुजाथि फैनायाव दिनै उरियामघाट बेंमा ओनसोलनि जोंनि गुबुन गुबुन आफादजों लोब्बा थानाय लोगोसे बिथांमोना साफ्रोमबो आबाद बिथिङाव लोब्बा दङ। बिथांमोनखौ जयै लानानै जोङो मोनसे माइ आबादनि सायाव फोरोंथाय हाबाफारि बेहाय लानाय जादों सनापुर गामियाव। बेनि लोगोसे जोङो सा 30 जोंनि आबादारि सोद्रोमाफोरखौ लानानै जोंनो फैनाय समफोराव इउनिभार्सिटिनि जि माइज्लि होनाय बेनि गेजेरजों जोङो 100 बिगानिबो बांसिन हायाव जों माइ गायनायनि लाहार फाहार खालामदों। बिथांमोना नुमुलि आरो बेनिफ्राय CR 311 शताब्दी होननाय माइज्लि बिथांमोना होदों। जों बेखौ देग्लाय मावगोन। बेनि लोगोसे जोंनि सा 30 आबादारिफोरनो 6 केजियै बिथांमोना माइज्लि होदों। बियो CR 311 होननाय मोनसे बियो माइज्लि, बेखौ जोङो जोंनि आबादारि बिथांमोना गायनो हागोन। दिनै बेल' नङा, बेनि अनगायैबो जोंनि बे ओनसोलाव इउनिभार्सिटिजों आरो जोंनि बर' कसारि राव हायुङारि खुंथायजों जयैनो जोङो गलमरिच आबाद मावनायानो जाथों, माइ आबाद मावनाय जाथों, नारें आबाद मावनाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव जोंनि आबाद बिथिङाव जायफोरखौ जों नार्सारिखौ लानानै जाम जोलैखौ लानानै आसार बानायनायखौ लानानै जों बिदि फोरोंथायफोरखौबो जों सम सम होबाय थादों। आं मिजिंथियो उननि समफोरबो बिथांमोनजों जों मदद हेफाजाबखौ मोनबाय थागोन। मानो होनोब्ला जों थांनाय 2024 मायथाइयाव मोनसे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं बे इउनिभार्सिटिजों आरो बर' कसारि गाव हायुं खुंथायनि जोंनि आबाद बिफानजों जों खालामनाय जादोंमोन आरो देग्लायबो बे नोजोरजोंनो जोङो बे ओनसोलाव माइ आबाद मावनो थाखाय बिथांमोननि मदद जों लानाय जादों। आं आसा खालामो जोंनि आबादारि बिथांमोना दिनैनि बे फोरोंथायनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिनो हादों आरो आबाद बिथिङाव गोसो दुंबोनायाव दिनैनि हाबाफारियाव जोंखौ मदद होगोन होननानै आं आसा खालामो।